बेयाव हाग्रामाया राजखान्थि गेलेनो नागिरबा जागोन नामा मालाबा ख्रिस्टान जाफ्लानाय मालाबा सतजंखि जाफ्लानाय मालाबा मुसलमान जाफ्लानाय जों बिदि राजखान्थि खालामा राजखान्थिया आलदा धोरोमा आलदा सार बावैसो सान सिगां भारत सरकारा फोसावनाय डिलिमिटेसन ड्राफ्टखौ उदालगुरिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनाखै होननानै बुंदों बेथ' ड्राफ्टसो फाइनेलथ' जायाखै नालाय दा जोंहा माबा मोनसे अजद दङब्ला बिनि सायावहाय सोदांफिननायनि दाबो खाबु दङ समा फैगासिनो दङ नंखायनो ड्राफ्टनि सायाव सावरायनायनि अजद दैखांलायनायनि बयहाबो मोन्थाय दङ आरो बेखौ जोंबो बे अजदखौ जोंबो खालामदों जोंबो सेटिसफाइ नङा बेनि सायाव जोङो सावरायगासिनो दङ नाथाय सार हाग्रामा महिलारिया मैयासो बे डिलिमिटेसन ड्राफ्ट फोसावनायाव एबसु आरो इउपिफोरा लोब्बा दं होननानै बुंदों आरे सरकाराथ' जोंनि लुबैनाय बायदि जानांगौ होननानै आपिलखौ खालामखागोन आरो दाबो जों आपिल खालामगोन उदालगुरिनि एमपि माबानि बियाबनि सिङावहाय जोंहा सेटिसफाइ जायाखै बेखौ जों आबसु नङा साफ्रोमबो बर' साफ्रोमबो बिटिसि बासियानो बर' सानथालि बिदि डिफारेन्स गैयालासेनो साफ्रोमबो आपिल खालामगोन बेयाव हाग्रामाया राजखान्थि गेलेनो नागिरबा जागोन नामा मालाबा ख्रिस्टान जाफ्लानाय मालाबा सतजंखि जाफ्लानाय मालाबा मुसलमान जाफ्लानाय जों बिदि राजखान्थि खालामा राजखान्थिया आलदा धोरोमा आलदा जों बेफोरबायदि धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिराखै बे धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनायनि थाखायनोथ' बर'नि गेजेराव मोनसे समाव ख्रिस्टान हिन्दुनि डिफारेन्स फैदोंमोन बेखौनो आरो दा बिपिएफआ सोरनिबा फाफ्लियाव हमनानै खालामफिननो नागिरदों थेंक इउ 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार